खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ आसाम जेलाव गोसोआरि लोरबां आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सानै जेल स्टाफखौ हमदों। श्रीभूमि सेन्ट्रेल जेलनि सानै वार्डारफोर हरेश्वर कलिता आरो गजेन्द्र कलिताखौ जोबथेसालिनि सोरगिदिं सासे जर'खायै लोरबां गोसोआरि लोरबां आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव खानाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला बे जाथाया फुंनि 1:30 रिंगासोआव मोनसे थाग्रा खुलियाव जादोंमोन। पुलिसआ बुङो दि सानैबो आइजोखौ नंखाय दिन्थिनानै लुबैहोदोंमोन। बिथांमोनखौ हरनि पेट्रलिं मावफारियाफोरजों बे हाबायाव हमनाय जादोंमोन आरो गोख्रैनो हमनानै लानाय जादोंमोन। गाग्लोबजाग्रा आइजोआ सावफाहामारि जोथोननि सिङाव दं आरो बिथांजोनि सिनायथिखौ रैखाथि होनाय जागासिनो दं। भारतीय न्याय संहिता 2023 नि धारा 64(2) आरो 71 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। बे जाथाया जोबथेसालि बिबानगिरिफोरनिफ्राय गोख्रों राहा आरो बिबान होनांगौनि दाबिजों रायजो राजानि रागा जोंखांहोदों। नैथि खौराङाव दङ आसामनि धुबुरीयाव मानसि लांखारनाय नाजानायनि थाखाय सानै हमजादों। आसामनि धुबुरी जिल्लायाव साथाम उन्दै हिन्जावसाफोरखौ लांखारनो नाजानायनि दायाव सानै सुबुंखौ खानाय जादोंमोन। बे जाथाया 23 मेआव जादोंमोन जेब्ला रामनाथपारा गामिनि मनवार हुसेन प्रधानी आरो पलासकान्दी गामिनि मिजानुर शेखआ तामारहाटनि कामानडांगानिफ्राय हिन्जावसाफोरखौ नंखाय दिन्थिनानै लुबैहोदोंमोन। दायनिगिरिफोरा बिसोरखौ फालांगिनि थाखाय गौरीपुरसिम लांनो थांखि लादोंमोन। बबेखानि हिन्जावसाफोरा गौरीपुर सौहैनानै खारखुमा लांदोंमोन आरो तामारहाट पुलिसखौ सांग्रां खालामदोंमोन। मावख'गिरिफोरा गोख्रैनो खामानि मावदोंमोन। सानैबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ हरसे खादोंमोन आरो दायाव बाहायनाय गारिखौ जब्द खालामदोंमोन। मोनसे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो बिबानगिरिफोरा जायखिजाया गुवार लांखारग्रा नेटवार्कखौ बेखेवनो थाखाय खामानि मावगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आलफा आइनि कामान्डार रुपम आसाम नाभेट आसाम अरुणाचल सीमा खाथियाव हमदों। रैखाथि हान्जानि थाखाय मोनसे गेदेर जाफुंसारनाय। आलफा आइनि कामान्डार रुपम असमखौ सनिबारखालि आसाम अरुणाचल प्रदेश सीमा खाथिनि हाग्रा ओनसोलनिफ्राय खानाय जादों। जर'खा इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै बे अपारेसनखौ आसाम पुलिस, आसाम राइफल्स आरो रौनिया इन्टेलिजेन्सजों जयै खालामनाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला असमआ 5 दाननिफ्राय नोजोर लाखिगासिनो दंमोन। फोथायथाव सुलुंनि सायाव बिथा खालामनानै रैखाथि मावफारियाफोरा तिनिसुकियानि मार्घेरिटा ओनसोलाव फुंनि समाव गाग्लोबनाय जादोंमोन। बिथांनिफ्राय गंसे गावग्रा हाथियार आरो दायगोनां फोरमानलाइफोर बोखांनो हादोंमोन। बिथाङा आलफा आइनि सासे गाहाय सुबुं जाय रां दाबिनाय, बमा बेरफ्रुनाय आरो 2018 मायथाइयाव बरदुमसा पुलिस थानानि बिबानगिरि भास्कर कलिताखौ बुथारनायाव लोब्बा दं। बिथांखौ हमनाया ओनसोलाव बिग्रायारि हान्जानि अपारेसनफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव हेंथा। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ सा-सानजानि गिबिसिन स्टेट ड्राग्स आनजाद लेबखौ गुवाहाटीआव बेखेवबाय। सावस्रि सिबिथाय बिथिङाव मोनसे माइल खुन्थिया दिन्थिनानै सा-सानजा भारतनि गिबि रायजोआरि ड्राग्स आनजाद नायग्रा लेबरेटरिखौ सुक्रुबार 23 मेआव गुवाहाटीनि जालुकबारी आयुर्वेदिक फरायसालिमायाव मावख'आरि महरै बेखेवनाय जादोंमोन। 22 कौटि रां बाहायनानै गायसनजानाय गोदानथार सुबिदाया गासै आसाम आरो सा-सानजा ओनसोलाव मुलिनि गुन सामलायनायखौ बांहोनो थाखाय डिजाइन खालामजानाय जौगा बिरोंदामिनजों सुजुजानाय। आनजादसालियाव बोसोराव फ्राय 5,000 मुलिनि नमुनाफोरखौ बिजिरनो आरो आनजाद नायनो हानाय गोहो दं। बेखेवनाय समाव आसामनि सावस्रि मन्थ्रि अशक सिंघालआ फार्मासिउटिकेल मानथाखोखौ सामलायनायाव लेबनि बिफावनि सायाव नोजोर होदोंमोन। रायजो नाङैनो मुलि नायदिंगिरिफोरा गुबुन गुबुन फार्मेसीफोरनिफ्राय सेम्पोल बुथुमगोन आरो बै नमुनाफोरखौ बेवहाय आनजाद नायनाय जागोन। जायखिजाया सेम्पोल जाय आनजादाव फेलें जायो बेयो थि प्रट'कल बायदियै राहानि मोगा-मोगि जानांगोन, बिथाङा बुंदोंमोन।
बे हाबाफारिनि थांखिया सामलायग्रा राहाफोरखौ गोख्रों खालामनाय आरो गासै ओनसोलाव रायजोआरि बाहायनायनि थाखाय रैखाथि गोनां आरो गोहोम गोनां मुलिफोरनि मोन्नायखौ रोखा खालामनाय। बाथि खौराङाव दङ फिन कभिड-19 केराला, मुम्बाइ, दिल्लीनि देहा फाहामसालिफोरा बिसना, अक्सिजेन थियारि लानो बिथोन होदों। कभिड-19 केसफोरनि अनजिमाया फिन बांबावबाय। बेनि फिथाय महरै दिल्ली, कर्नाटक आरो अन्ध्र प्रदेश बायदि रायजोफोरा मोनसे जुथाइ हायुं आवथाफोरा देहा फाहामसालिफोरखौ हमथानानै दोनदों। दिल्ली, महाराष्ट्र, केराला, तामिलनाडु आरो कर्नाटकआव बे दानाव गोबां गोदान केस मोननाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगुबैयै दिल्लीयाव थांनाय 3 बोसोराव गिबि खेबनि थाखाय कभिड-19 केसफोरनि अनजिमाया 23थि अनजिमाखौ सौहैबाय। अदेबानि दासिम रावबो थैयाखै। रोंग'साफोरा बुङो दि JN1 रोखोमा जानो हागौ खोला एसियायाव फिन कभिड बेरामनि बांनायनि जाहोन। रोंग'साफोरा बुङो दि बे रोखोमा जोबोद सांग्रां, नाथाय मुलुग सावस्रि आफादा दासिमबो बेखौ जिंगानि जाहोन महरै मुंख'आखै। सरासनस्रायै बेनि लैखोनफोरा गुरै जायो। बोलि जानांनायफोरा सानब्रैनि गेजेरावनो हामफिनो। माखासे सरासनस्रा लैखोनफोरा लोमजानाय, गन्थं बोहैनाय, गोदोना सानाय, खर' सानाय आरो मेंनाय। सावस्रि बिफाननि बायदिब्ला गासैबो सावस्रि मिरुफोराव मुलिफोरनि थोजासे स्टक लाखिनाय जादों। बे समावनो सावस्रि मिरुफोरखौ भेक्सिन, PPE किट आरो ट्रिपल लेयार मास्कनि थोजासे जगायनायखौ लाखिनो बिथोन होदों। 6थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ कार्बि आंलंआव 5 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे सासेखौ हमदों। आसाम पुलिसआ कार्बि आंलं जिल्लायाव 5 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। पुलिसआ कटखाथि ओनसोलाव मोनसे चेक पइन्टआव गंसे ट्राकखौ होबथादोंमोन। ट्राकआ मणिपुरनिफ्राय उत्तर प्रदेशसिम थांगासिनो दंमोन। मोनसे आन्दोनि कम्पार्टमेन्टनि सिङाव मावख'गिरिफोरा 7 पेकेटआव 4.899 किल'ग्राम मर्फिन बोखांदोंमोन। सासे सुबुंखौ खानाय जादोंमोन। गुबुन मोनसे जाथायाव धिं पुलिसआ बे सप्तानि जागायजेननायाव हजरत आली ओनसोलाव सासे सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिखौ हमदोंमोन। बे अपारेशनखौ मावख'गिरि बिबानगिरि बिरेन कलिता आरो लाइमोन मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया दैदेनदोंमोन। बिथांमोनहा मोन 29 प्लास्टिक कन्टेनारफोराव दोनखोमानाय 55.29 ग्राम होबथाजानाय मुलिफोरखौ जब्द खालामदोंमोन, जाय जानो हागौ गुबुन गुबुन जायगाफोराव फाननो थाखायमोन। पुलिसआ रायजोआव फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै गावसोरनि दावहाखौ सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसाम मार्घेरिटानि सा 200 अंगनबाड़ी मावथिफोरा मबाइल फन मोनदों। 24 मेआव मार्घेरिटायाव खौसे खुदिया जौगाथाय सिबिथाइ ICDS मावथांखिनि सिङाव अंगनबाड़ी मावथिफोरा आसाम सोरखारनि रादाय बायदियै मबाइल फन रानना होदों। मार्घेरिटा ब्लक कनफारेन्स हलाव खुंजानाय मोनसे नेमखान्थि गोनां राननाय हाबाफारिनि समाव सा 200 सो अंगनबाड़ी मावथिफोरा मबाइल फन मोनदोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया मावसाफोरखौ आखा-फाखा सिबिथाइ होनाय आरो खारि सामलायनायनि थाखाय गोनांथार डिजिटेल आगजुफोरजों गोहो होनाय। बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै 83थि मार्घेरिटा बियाबनि MLA भास्कर शर्माया बेखेवदोंमोन। बे फालिथायाव बिथाङा अंगनबाड़ी मावथिफोरखौ बिसोरनि सौहैनाय आरो गोहोमथिखौ बांहोनो थाखाय गोदान मुगानि आगजुफोरजों साजायनायनि गोनांथिनि सायाव नोजोर होदोंमोन। अंगनबाड़ी मावथिफोरा गावसोरनि सानफ्रोमबोनि हाबायाव मबाइल फनखौ जोबोद गोनांथार हेफाजाब होनानै साबायखर बावदोंमोन। बे हाबाफारियाव MLA थान्दै डिसेन टिपमिया, ICDS मावथांखि मावख'गिरि मिनाथि रानी दास, ब्लक क'अर्डिनेटर रुपा फुकन आरो गोबां अंगनबाड़ी मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।